आं सिगांथारावनो आफा इसोरखौ बे समनि थाखाय हामबायनोसै। बेजों लोगोसे इसोरनि रावखौ खोनासंनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो जिसुनि मुङै आङो बरायनानै लायो। जोङो दसे सम मोनसे आयदाखौ लानानै जोङो इसोरनि रावखौ नायगोन आरो आयदायानो जादों आरजनि बोलो। जों साफ्रोमबो फोथायारिफ्रा आरजआव सिरि मोननानै थानाया बेयो गोनां। जोंनि मण्डलिफ्रा आरजआव सिरि मोननानै थानाया बेयो गोनां। जेब्ला जोङो थुनुजानायनि बिलाइ 12:6-9 सिरिसिम जोङो फरायगोन, बेयाव इसोरनि गेदेर मावनायखौ जों मोननो हायो। बै समाव हेरद राजाया थुनुजानायफोरखौ सैहोनो थाखाय जहलनि बिदा जाकबखौ बियो गोदोना दानस'होदोंमोन। बे मावनायखौ जुदायारिफ्रा जेब्ला नुदों, हेरदनि सायाव बिसोरो हामजानाय आरो रंजानाय मोनदों। बिनिखायनो हेरद राजाया आरोबाव जुदायारिफोरखौ हामजाहोबावनो थाखाय पेट्रखौ हमनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन। बै समाव हेरद राजाया पेट्रखौ जेब्ला जोबनानै दोनदों, अब्ला फोथायारिफ्रा खौसे जानानै इसोरनियाव बिसोरो प्रार्थना खालामबाय थादोंमोन। हर समाव इसोरा गावनि आरफुखौ थुनहरनानै पेट्रखौ बासायदोंमोन। आरफुआ फैनानै खानानै दोननाय जिन्ज्रिखौ बियो बस'आसै। बियो फोजानानै पेट्रखौ दिनै बुंदोंमोन, पेट्र, नोङो गोख्रै खालाम, नोङो सिखांनानै गावनि जान्जिखौ नोङो खाफ्रा, नोङो फैथाखौ नोङो गान, नोङो गावनि हिखौ गाननानै आंनि उन उन नोङो फै। बे समाव पेट्रआ इसोरनि आरफुनि राव बादियै बियो मावासै। बिनि उनाव आरफुआ 1-2 लांगोनाखौ दिनै बारहोनानै पेट्रखौ बाहेरायाव बियो लांदोंमोन। बे समाव पेट्रआ सानदोंमोन, आङो सिमांसो नुदों होननानै। नाथाय जेब्ला नोगोरनि लांगोनाखौ गेवनाय पेट्रआ नुदों, अब्ला बियो मिथिनो हादों इसोरा गावनि आरफुखौ थुनहरनानै बेखौ बासायबाय। बेनिखायनो पेट्रआ बे जायगानिफ्राय बियो दिनै सिखांनानै थाङासै आरो बियो मार्कुस होनजानाय मानसिनि न'आव थांदोंमोन। मार्कुस होनजानाय मानसिनि न'आव थांनानै बियो दरखौ सौबाय थादोंमोन। बे समाव रदे होनाय सासे लेंजोआ दर सौनायखौ खोनानानै बियो दरनि गुदियाव थांदों। बे समाव बियो पेट्रनि रावखौ खोनानानै गेदेर रंजाखांनानै दरखौ खेवालाबा बियो थांनानै फोथायारिफोरखौ बुंदोंमोन, पेट्रआ दरनि बाहेरायाव गसंनानै दङ। बे समाव ज' जानाय फोथायारिफ्रा बिसोरो फोथायनो थाखाय गोब्राब मोनदोंमोन। बिसोरो बेखौ मानिनानै लानो थाखाय बिसोरो गोब्राब मोनदोंमोन। बे समाव बे लेंजोआ ब्रा ब्रायैनो बुंदोंमोन आरो बै समाव पेट्रआ जेब्लानोखि दरखौ सौबाय थादों, अब्ला बिसोरो दरखौ खेवनानै पेट्रखौ दरनि मोखाङाव गसंनाय बिसोरो नुदों। बे समाव बिसोरो रंजानायजों आनन्दजों पेट्रखौ बिसोरो मोनफिननो थाखाय रंजादोंमोन, इसोरखौ बाख्नायदोंमोन, लोगोसे पेट्रखौ बिसोरो बरायनानै लादोंमोन। बे समाव पेट्रआ बिसोरखौ सिरि थानो थाखाय थोनासै आरो बिनि उनाव पेट्रआ बे जायगानिफ्राय गुबुन जायगायाव थांनानै इसोरनि खामानिखौ बियो मावदोंमोन आरो इसोरनि रावखौ बियो दिनै थाथ'आलासे बियो खोथाबाय थादोंमोन। बेनिखायनो जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों जों दिनै मिथिनो हायो, जोंनि फोथायारिफ्रा, जोंनि मण्डलिफ्रा प्रार्थनायाव सिरि मोननानै थानाया बेसेबां गोनांथि दं। नोङो फोथायो ने, नोंनि बिनायजों गोबां मानसिफ्रा बासायजानायखौ मोनगासिनो दङ। नोङो फोथायो ने, नोंनि बिनायजों गोबां इसोरनि मिराकेल खामानिया मावजागासिनो दङ। बेनिखायनो फै, जोङो बै फोथायारिफोर बादि, बै मण्डलि बादि जोङो खौसे जानानै जोङो इसोरनियाव बिनाय आरो खावलायनायजों जों सिरि मोननानै थानि। आथिखाल जोंनि फोथायारिफोरखौ जोङो मोदोमाव गोबां दिनै अभाबफोर नुनो हायाब्लाबो, आथिखाल जोंनि मण्डलिफ्राव गोबां रोखोमनि अभाबफोर जों नुनो हायाब्लाबो, दिनै
जोंनि मण्डलिफोर जोंनि फोथायारिफोरखौ जेब्ला जोङो नायो गोबां रोखोमनि बिनाय गोबां रोखोमनि आर'जआव उन जालांनाय बेबायदि गोसो मोनसे जानानै उपवास थानायजों बिनाय खावलायनाया खम जालांनायखौ जों दिनै नुनो हायो। बेनिखायनो बे समा बे बोथोरा जोङो बिनाय खावलायनायाव आर'जआव खम जानानै थानायनि बियो बोथोर आरो बियो सम नंलिया। बेनिखायनो जोङो गोसो मोनसे जानानै खौसे जानानै जोङो बिनाय आरो खावलायनायजों जों सिरि मोननानै जोङो थानि। जोङो बिनाय आरो खावलायनायाव जों सिरि मोनि जोंनि जिबननि थाखाय जोंनि न'खरफोरनि थाखाय जोंनि मण्डलिफोरनि थाखाय जोंनि मिशननि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि हादरनि थाखाय जोङो बिनाय आरो खावलायनायजों जों सिरि मोननानै जोङो थानि। जेने गोबां इसोरनि खामानिया थाथ'आलासे बांसिननिफ्राय बांसिन मावलांजाबाय थानाय बादि बे राव खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव इसोरा बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों जिसुनि मुङै आमेन।